हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय दे। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोना आं दिनै मोनसे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोन दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ लेयार फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपलोड खालामदों दे लोगोफोर, आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बुंनो बुंनो दे लोगोफोर। नोंथांमोन जाय बिथांमोना दासिमबो बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनबा लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोनदों धोरोम खुंगुर स्वर्गियारि आरो ग्रेसि ब्रह्म दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलेक्सन टिउनखौ सोर होदों होनोबा फुंबिलि बसुमतारी होदों दे लोगोफोर, आरो लोगोफोर डिरेक्सनखौ खालामदों सं बसुमतारी दे। लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी आरो बिथु नार्जारी दे लोगोफोर। नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय दे।